दफानो बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो। गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' रायजो राजानिसिम 35थि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान फालिनायनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय। दिनै जोङो बे 35थि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव जोङो मोनसे गोग्गोमै हाबाफारि लानानै जोङो मावफुंनाय जादों। फुंबिलि समाव जों गिबियाव जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'ज मेथाइ बे हाबाफारिया जानानै थांबाय। दा जोङो मोनसे बाथ्रा जों सिगाङाव बुंग्रोनांगौमोन। गिबियावनो आसाम सोरखार आरो भारत सोरखार जों बाख्नायनांगोन बिथांमोननि अननायाव दिनै दिल्लीयाव मोनसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै खाम्फा मुर्ति गायसनदों आरो मोनसे लामा 835 मिटार गोलाव लामा बेखौ दिनै बेखेवजेनदों। बे हाबाफारिखौ जोङो दिनै लाइभ स्ट्रिमिं थामथि हाबाफारि बायदियै जोङो जायगानि ओनसोलनि रोंगौसाफोरखौ लानानै जोङो लाइभ स्ट्रिमिं जों नायबाय थानाय जादों। बे हाबाफारियाबो सोलिबाय थादों आरो दा जोङो दान्दिसेनि उनाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जोङो आलारि बाथि फोजोंगोन, गोथार आलारि बाथि जों फोजोंगोन जाहाथे बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो जोंनि बे थांनानै थानाय बर' माहारिखौ बिथांनि अननायजोंनो जोङो बिथांनि जि आदर्शमोन, बिथांनि जि सानस्रि आरो सान्थौ, बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा खालामनायनि जि सिमांमोन बेखौ जाहाथे गोजौआव थानानै बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नायनानै जोंखौ नायहरो आरो जोंनि बे बड'फानि जि सानस्रि आरो सान्थौ गेरेमसा बर' माहारि दानो नागिरनाय बेयो मोगथाङाव महर लायो। दा बेखौनो आङो बिनि गेजेरजों दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों आङो बेखौनो आं खावलायनो नागिरो दे जोंनि बुहुमाव गासैबो जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो बर'फ्रा खौसेयै जायो, खौसेयै जोङो आगान सुरलाङो। अब्ला जोंनि जि साननाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सानस्रि आरो सान्थौ बेखौ जोङो मावफुंलांनो हागोन होननानै जों सानो। दिनै मोनसे बाख्नायथाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै जों जिल्लानि सिङाव मोनफ्रोमबो दख'रानि सिङाव थानाय गामियाव जोङो थालिर बिफां गायनानै आलारि बाथि जेवारि फोजोंनानै जोङो बिथांनि बे थैनाय सान बेखौ जों गोग्गोमै फालिनो थाखाय जों हाबाफारि लादों आरो बे दसे दान्दिसे उनाव जों जाफुंगोन बियो। बाख्नायनांगोन जोङो धेमाजि जिल्लानि जे मैयानि फोसावनाय रिजाल्ट हायार सेकेन्डारिनि फाइनालनि बियो मोजां पारसेन्ट लानानै पास जादों आरो मोनसे नायबावनांगोन दिनै आं सम मोन्दों नोंथांमोननि पर्टेलनि गेजेरजों आं बेखौ बुंगोन। मानो होनबा मेट्रिकआवबो जोंना धेमाजियाबो जोंना थार्ड पजिसनाव मोननाय जादों आरो मोजां फिथाइ लाखिदों बेखौ आं बाख्नायदों जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो आं खावलायो नोंथांमोनखौ नैबे जों निउस पर्टेलनि गेजेरजों जायखिनि बर' फरायसाफोर दं फैबाय थानाय समखौ जोङो जाहाथे इडुकेसन सेक्टराव सोलोंथायाव जों सांग्रां जायो आरो मोजां रिजाल्ट मोननो हायो। इयुनाव जों बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बर'फोरखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानायनि सिमां बेखौ जों मोगथाङाव महर होनो हायो। बिनि थाखाय आं लाइमोनफोर आरो फरायसाफोरखौ आं जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै खावलायो।